BTC गभर्नमेन्टनि जि बैसो बेयो फैगौ समबार खालि एबा 27 एप्रिल खालि जोबनानै थांगोन आरो नेम मथेबा 27 एप्रिलनि सिगां बिसायख'थिया जानांगौमोन आरो बे मथेयैनो 4 तारिख एप्रिलाव जानायनिबो थिग जादोंमोन नाथाय बुहुमनाङै कर'ना भाइरासखौ लानानै जोंनि BTC आव बिसायख'थिया जानो हादिया दा फैयै फैयैहाय 27 एप्रिला जोबनानै थांनायनि लामायाव दा बे बुब्लियावहाय BTC नि खुंथाय बे सोरनि आखायाव थांगोन बे बाथ्राखौ लानानै गोबां सोंथि फैदों दा जोङो UPPL हान्जानिफ्राय स्पष्ट भाबैनो जोङो भारत संबिजितनि नेम बायदियैनो जोङो दाबि दिखांदों आसामनि रायजो बेंगिरि एबा गभर्नरनिसिम जे BTC नि जि बैसो सरकारनि जि बैसो जोबनाय लोगो लोगोनो बे गभर्नरनि आखायाव थांनांगौ आरो गभर्नरा गावनि आखायाव लांनानै बे BTC नि जि खुंथाय बेखौ गावनि आखायाव लांनानै सासनखौ खालामनांगौ दिनैहाय BPF हान्जानिफ्राय गभर्नरनिसिम माखासे दाबि दिखांनायखौ जों नुदों जे BTC नि जि खुंथाय बेखौ BPF नोनो होफिननांगौ होननानै बे बाथ्राखौ लानानै BTC नि जेसेबां राजखान्थि हान्जा जों बयबो लोगो नांनाय गाव गावबागाव प्लेटफर्मावहाय जोङो रायजो बेंगिरिनिसिम दाबि दिखांदों जे खुनु पद्धैबो BTC नि जि बैसो बेखौ बारायनो नाङा आरो BTC नि खुंथायखौ रायजोफोरा गावनि आखायाव लानानै सासनखौ खालामनांगौ मानोना नंगौ 6 सिडुलनि नेम बायदिहाय BTC नि जि खुंथाय माबा मोनसे खारनाव जुदि इलेक्सन खालामनो हायाबा बेखौ माने बारायनायनि मोनसे खाबुबो दङ नाथाय एबारनि जि मोनसे थासारि बे एसे जुनिया BTC नि बिसायख'थिखौ अलरेडि फोसावनाय जाबायमोन आरो गासै जे बिसायख'थिनि जि माखासे हाबाफारि बे जाफुंसारजोब्बाय दिनैहाय नमिनेशन साबमिट खालामनाय केन्डिडेटफोरा डिक्लेयार जाजोब्बाय खालि भटिं डेटनिल' बाखिसैमोन ओंखायनो जोङो दिनै स्पष्ट बुंनो हायो जिहेतु बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो केन्डिडेट जाबाय BPF नि गासै बिजाथियाबो डिक्लेयार जाबाय आरो गासै राजखान्थि हान्जाफोरनि बिजाथियाबो डिक्लेयार जाबाय डिक्लेयार जाखांनायनि उनावहाय इलेक्शना जितु जानो हायाखै दा गतिके बेवहाय आरो बे BTC सरकारखौनो बारायबावनांगौनि खुनु जुक्ति थाहैला ओंखायनो जोङो गेजेरनि जानानै जितु रायजो बेंगिरियानो जोंनि 6 सिडुलनि बिगोमा हिसाबै बिथांनि आखायाव थानायखौ जों बयबो लुबैदों आरो गेजेरनि जानानै बिथांनो सासन खालामदों आरो बिथांनि सासननि गेजेरजोंनो फैगौ BTC बिसायख'थिया खुंजाथों बे बयबो जोंनि BTC नि रायजो राजाफोरनि लुबैनाय आरो जों आसा थिदों जे गभर्नरा निश्चय बे 32 लाख जोंनि रायजो राजाफोरनि बाथ्राखौ खोनासंगोन आरो मोनसे गणतान्त्रिक मोनसे मोजां बिसायख'थिनि गेजेरजों मोजां सरकार बासिनायाव रायजो राजाफोरखौ निश्चय गभर्नर बिथाङा मदद होगोन जोंनिफ्राय जों बेखौनो स्पष्ट बुंदों जे खुनु खारनाव BTC नि जि सरकार बेखौ BPF नि जि सरकार बेखौ बारायनायनि बाथ्रा गैया आरो गभर्नरनि आखायाव लांनानै मोजां सासननि गेजेरजों मोनसे निउट्रेल सासननि गेजेरजों बिसायख'थिया खुंजाथों BTC नि बिसायख'थिया खुंजादों आरो बेखौ जों जेब्लाबो बरायगोन आं बेखौसो खावलायगोन जे BPF खौबो जे बिथांमोना जुदि साहस दंबा निउट्रेल जि सासन गभर्नरनि सासन बिनि सिङावबो बिसायख'थिखौ गेलेनो हायो दिनैहाय बिथांमोना संबिधानिक माखासे बेबस्थानि दाबि बिथांमोना दिखांदों आरो संबिधानावबो होखानाय दङ जे जिखुनु परिबेसावनो गभर्नरा गावनि थांखिखौ लानो हायो आरो बे थांखिखौ निश्चय लागोन होननानै जोङो